थाखा बेखौ बास जाबायसै बेबायदिखौ दोनना लाब गैयाहाय आयै उनावबा आरो हौवाया खोथा सोलायबानोथ' आयै मानो बेफोरबायदि नोंसोरो जोंनि खोथाखौ मानो एसेबो खोनासंला आरो मेहेर खोथाया सोलायनो मोना आंनि फिसाजोखौ नों बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनानै हाबाथ' लाखाथारनांगोन आरो दिनैनो लांफाखाथार नांगौबा जों उनाव रायलायबाय थागोन नङाबा नों खोथा सोलायगोन ना मा लांफाखाथारनो लांफाखाथारनांगोनथ' आरो जों मालाय ओरैनो हगारगोन नोंखौ आरो नोङो बेखौ खालामसे खालामनानै लिरनानै होबावनांगोन नोङो जे आंनि फिसाजोखौनो लाखाथारगोन होननानै मा लिरनानै होबावनांगोन आयै प्लिज नोंसोर मानो बिब्दि मेहेरखौ मेहेरनि जेबो दाय गैया नांगौबा नोंसोर आंखौनो साजा हो आयै मेहेरखौ नङा अरे बा सानैनिबो गोरोन्थि दं नालाय साजायाथ' नोंसोर सानैबो मोनगोन ना आरो जोंनि इज्जत जोंनि मान सन्मानखौथ' जाखाजोब्बायानो नोंसोर सानैजों आदा जों जेबो मान सन्मान जालायनाय खामानिखौनो मावाखै आं बुंखाबायना बे फाफि मन्थु गुन्दायासो बुंदों आङो नोंसोर बिनि सैथोखौ मिथियाखैना बेसो असलि गुनेगारा आथुरखि बा जोंनो मेगनजों नुखाजोबथारबाय बेबायदि दाय होबानो जायाना बाजै नोंनि फंबायखौ मोजां सानदों नोङो हिनजावखौ गाज्रि नोजोर होग्रासो बियो सासे गुन्दासो सासे सिख्लानि लाइफखौ बरबाद खालामनो सानग्रा बरबाद खालामबायानो बिसो आंखौ बेबायदि गाज्रि नाम होबाय बासिया नोङो मन्थु गुन्दा से बेसे लासिं सिं खालामबावनोब्रा नोंसोरलाय आयै बिसोरनि खुगाखौ बन्द' खालामहरदो नङाबा रागाया आंना बेलेगसो थांसिगोन आरो मेहेर खोनासं नानिया लांफाग्रो नोंजों नङाबा नों उनाव बेफोरखौ माबायाबो जानो हागौ ना फावसायफिननोबो हागौ नोंनि खोथानिफ्राय नोंनि नोमा नोमफानो फन हरनि जोङो नोंसिनाव ओमफ्राय आरो थांगोन जोङो बेफोरबायदि बरनाम बरसि जाखाबाय जेला आरो मान सन्मान जाबावनांगौनि खुनु माबायानो गैखाला सेस जाखाजोबखाबायना हरफाखानायानो साबसिन आयै ओइ रथ' आयै आंजों लोगोसे मेहेरनि लाइफखौबो नोंसोर बरबाद खालामनो सानखोमानो मेहेरा जोबोद मोजां मानसि आरो नोंसोर बेखौनो सैथोखौ मोजां मोनथियागारा मानो बिब्दि दाय होखो बास जेबो खोनासंबावनांगौनि खुनु खोथायानो गैला नोंखौ इसेबां अनबाबो जोंनि अननायनि माबाखौथ' बेखौसो होखाबाय नों अननायनि फिथाइखौ आंनि फिसाजोखौबो नोङो लाइफखौ बरबाद खालामखाबाय मेहेर आंनि फिसाजोखौ गाज्रि खालामना नोंखौथ' आङो हाबा होखाथारगोन रायजो राजाजों हमहोनानैबाबो होखागोन आं नोंखौ ओइ मा उख्राब्रा नोंसोरलाय साला प्रसादसो जानो फैथारदोंमोन आं बिदि जागोन ना मोनथिबा फैयामोनलां लोगोसेथ' आरो एथ' गिदिर जारलायावसो खोख्लैबायना आंखौ थोस आंलाय बोरै हाबा खालामनांगौ जाखोरा आंनि लोगोसे बियो दाना आंखौसो गाज्रि दाय होगारबायलै सेस मेहेर सेस लाइफआ जिन्दगि बरबाद आंना दाना आंनो हिनजावसो हरफालाबायनो नागिरबायलै हमनानै मा आं बिदि खालामथाराखै नाय जों बिदि जेबो हाबाथ' मावाखै गाज्रि हाबानो बिदियाव थांखायाखैबो नाथाय नोंसोर जोंखौ गासिबो नुनायाबो सैथो नंखायालै नोंसोर गोरोन्थिसो नुफैदों माने सैथोआ बिदि नङामोन आरोना दा नोंसोर बेलेग बुजिबाय बेलेग बुजिनांगौ मा दंलै नोंनि सैथोखौथ' हाथरखिजों मा खालामदों मा खालामाखै नुफैखादों माथो ओइ साला सिरि थानोबा था नङाबा मेगन सेगन सौख्रोबजोबगोन आं नोंखौ आरो नोंनि खुगाखौथ' बिसिगोन आङो आयै ओइ फाफि बुङा मानो नोङो नोंनो दायनिगिरि होननानै नोंनो जा खालामदों गासिबो खालामदों होननानै नोंनि थाखाय दिनै जोंखौसो गाज्रि मोनबाय जोंनावनो फैनानै नोङो बेबायदि नोंजों रायलायबाय थाबाल' जाया नोमा नोमफाजों हरनोसै जों फन रायलायहरनोसै मेहेर नङाबा माथो बिमा बिफाजोंबो खोथा जानांगोन फिसालाया जे मा दाय मावफैदों जोंनाव फैनानै खोन्थाहरनांगोन आंनि फिसाजोनि लाइफखौ माबायदि बरबाद खालामफैदों ओइ आइ आफानो नोंसोर दाहरखा फनखौ नांगौबा जि खोन्थानांगौ आं खोन्थागोन ना सैथोखौ नोंसोर रायलायफैनो गोसो न'आव फैनानै रायलायफै आं गोनाङाव बेबायदि फनाव नङा लांफागोन दे आं नोंसाजोखौ बेबायदि एथ' दावराव हाथरखिखौ दोनलांजायालै बिसोरबा दा मा खालामगोन आंनि सिगाङावनो मा खालामदों थ'दो हाथरखि आंलाय बोरै थांनांगौ मेहेर नोंजों बोरै थांनांगौ आं जा दायखौ जों मावाखैनो बेनि साजाखौ नों मानो मोनदो नाङा मेहेर नों थांदो आं बाहाय बुजायगोन बिसोरखौ मिन्थिबायना गासैबो थिग जागोन नाय हाथरखि गोरोन्थिखौ नाथ' नों मावदों ना आं मावदों जाय मावदों गोरोन्थिखौ माने बियो जोंखौ उल्था फान्दायदों जोंनो एसे सम नांगोन बेफोर सैथोखौ लाबोनो थाखाय दा नों आंजों खालि थ'दोल' सिचुवेसनाबो बेबायदि नङाना दा बारा थिग नंथ'वा थांफाखा आइ उनावहाय आरो बे गारबा जारला जागोन मिन्थिबाय नाङा होनोबा नोंनि लाइफआ मा जानांगौ एसे सान थांफाखाथार ओइ बाल नोंसिनि आंखौ हमना हाबा होनाय बेलाय बेनिफ्रायथ' आंनि गोसोखौ मोननै मोनथाम नुदों नामा नोंसोरो जानला मानला नंदों आंखौ नोंसोर आंखौ उन्दैनिफ्राय नुवाखै थ'दो हाथरखि नोंसोर बेफोरबायदि दा खालामना मानो बुजिला एथ' गोरोन्थि बुजिबाय आंखौ
खालामखानांगौहाय उनावहाय आरो बिसास गैयाना बेबायदि सेंग्राफोरजों बेबायदि जानाङामोनलै हरफानो नाङामोन हाथरखिखौ बिजों आं बिसोरखौ एसे बुरखायफिननांसिगोन हाथरखिखौ लायफिननो माने जानाय नङालै बेबायदि मेयरजों हाबा होजानाय नङा माबायदि आयै आंनि फंबायखौसो दाय होबावो बिसोरो गावसोरखौ बिदि हालोदाव गाज्रि अबस्थायाव नुफैखाबाय जोंसो औ बिहामजो दा फिसाजोखौ हाबा होखानांगोन नङाबा जानाय नङा बेखौलाय आरो नङाबा सोर थोलांगोन जोंहा ओरैनो नामालाय थांखासिगोनखा आरो आबा दे एसे माखासे जगार खालामनांगौ बेनिफ्राय रायलायहैनांगौ ओजोंहाय मेहेरमोननाव उन्दैनिफ्राय आलो आलो बिनानाव सासेल' होनना अनबाय दा आयै अननायनि साजाखौ बेबायदि होबाय बियो जोंनि गन्थं मोखां हाख्लाबजोब्बाय माथो हाय रे हाय खाफाल हाय हाय मा गावनि जिउखौ बिदि बरबाद खालामखो आरो न'आव बेसे लाजिनांथाव लासिं सिं आं फिसाजो होननानै लाजिबायहाय बिखौ थेवबो हाथरखिखौ हरफाथ'नाङामोन आयै माने दा बेबा सेंग्राया एसे मोजां खबर लाग्रोनांगौमोन ना हरगौमोन हरनाया माने थेवबोथ' ना नाय निमाहा होदो नानिया नोंखौसो बायदिसिना बुंथारबाय जोंनाव आलासि जाफैनायखौनो नोंखौ आं जोबोद दुखु मोनदों गोसोआव आंनिनो बिनानावा नोंखौ दिनै बिदि गाज्रि इल्जाम होदों नाथाय बिनिनो गोरोन्थिखा आंबो मिथिगौ मादि जाबावगोन गोसोफोरानो दिनै आंना बायग्लिजोब्बाय मुला मैद्रुखौनो एसे खाबावनोसैहां बे उनाव फोनायखौ बिफाया गोरलै गोरलै आरामनो बिराबायाबो जानो गोथाव मोनो आरो आइयाबो थान्दायालाय थान्दा जाबायमोनहाय बोथोराबो बे साननैसोआ अखा हाबाय थानानै दा आरो नागारथाराबाबो हाब्रु जायोना जारलासो जागोनहाय बोथोराबो जेरैबो दाय सान्दुं दुंब्लाबो गरम बारा अखायाबो अखासै आरो न'फोरावनो मैगं थाइगं थाबोलालाय एसे साबसिन जायो आरो बारा बायनानै जाबाय थानाङा थेवबो थाव संख्रिखौथ' बायखाथारनांगौखा आबा सनियाबो माथो फैनो रोङासैहाय दाबो बिफाखौ फन हरनो थिनदोंमोन आं हरदोंना हराखैबा थावाथ' ओंखारलांबावबायसो हाथायाव दा हाबोफा होनदोंमोन आङो थावाबो जि जोबथारदों दासान्दि फिसालायानो आंना मा एवलु सावलु जालाबाय थायोथाय बिहामजो बे मैगंखौ खादोंबा बानलुखौबो एसे खाहरफाखादो बानलुआनो थाइसेबो गैया माथो नै आं नायदोंमोन दासो औहाय आयै बानलुआबो जोब्बाय थाथारो जोंहा रोमै नानियानो थिगसे बानलु जाखाथारो बानलु रानिया औ बेखायनोथ' एसे रागा खुराबो मानसिया एसे एसेयावनो दायबो जायो एखनबा मा माथो खालामबावनो नोंसाजोखौलाय आयै दे मैगङा खानानै लाबोदो होनबालाय बिहामजो दा सायदोल' बिहामजो ओमफ्राय फाजैनो आं एवहरखानोसै नाबो ओरैनो एवगासिनोखा दे जागोन आयै ओमफ्राय माबाहाय आयै आं खोन्थानोसो बावदों औ मा जाखो बिहामजो मा जाखो माने बे जोंनाव फैनाय बाबुआ साना बे आबौआ मा जाखो माबानो गावनि बार्थडे दंनो बेहायनो जोंखौ लिंहरदोंमोन आरो गासैखौबो आयौ हामालासै हामोननोहाय आयै ओमफ्राय दा आरो जोंहासो मा लांनाय जायोबा गावहा मेहेराबानो फन हरबाय थादोंमोननो गैया ओमफ्राय हमाखै गथ'आ जोंनिखौबो हमखायाखै दा बेखायनो बिफानाव हरबाय आरो ओमफ्राय आंजों रायलायहरबाय गासिबो फैजोबदै मादै होनना बुंहरदों हाब ओमफ्राय बिबा मालाय माहाजोनथारदां गथ'आ जोंहालाय मा लांना हैनो हाबावनोसै लांनायाथ' जों बिदि एसेबांबो दामिबो लांनो हाखानाय नङा आयै थेवबो गथ'आ लेंहरनाय हिसाबै थांनोसै नङाबा दुखु मोनगोन ना एड्रेसखौ मालाय गाव गाबोन खोन्थाहरोनो जायखिया जोंखौ ओंखारना थाजोबदै मादै फै ससे माबाबानो आं ड्राइभारखौ थिनहरगोन होनना बुंदों दे लिंहरबायबालाय हामाथो दसे थांना फैनोसै आरो ज'नो औ आयै गावहालाय फैनानै लिंफैनोसो सानदोंमोननो ओमफ्राय एसे खामानि बेस्थ' जाना बिमा बिबैया थिनगासिनो बेखायनो आरो फैनो सोलाबलाय लाङासै आं बुंबाय जेबो नङा दे होनना बुंदां रायलायनायफ्राबो मोजां रायलायहरथारो आनलाय गथ'आ मोगथाङावबो आरो फनावबो औ मोजां गियान मोनबोलानो उन्दैनिफ्राय मोजां गियान लायोहाय बिहामजो आरो गाज्रि गियान मोनदावदोंबालाय गाज्रि गियानखौनो लाखागोन ना बिमा बिफाफ्राबो मोजाङानो जाखागोन बियो माबायदिबा जागोन सोरबा जागोन गामि खाथिनिनो होनना बुंबाय थायो गथ'आ बा सोरहानिबा मानसि जाखो बेखौसो मिन्थियासै आङो दे आं ना एवहैग्रोनोसैहाय बिहामजो दे उनाव रायलायनोसै दे आयै आं खाना लांनोसै नै बार्थडेआवबा आं मा लांना हैबावगोन दे एसे मोजां जिनिस लांनो सानो नाथाय फैसाफोरासो बारा मिलायाना
ओमफ्राय सेंग्रा गथ'बो बिबा माबायदि मा फसायो दानि गथ'फोरना र' उनाव मेहेर आबाजों मोजां सोंनानै दायो मोनायाव आराम रायलायनोसै मा फसायो मा फसाया बिबो आबा मेहेर बायदि नालाय बिनि फसायनाय बायदिखौनो फसायखागोनदां सेस थैबायलै दानाबा आं न'आव मा होनना बुंहैबावगोन आइ आफामोनखौ मा होनना बुंबावगोन मा मोखांजों जे हाथरखिखौ बिसोर आंनोसो हरफाबाय होननानै आइयाथ' दोखो दोखो दुखु मोनसिगोनलै आं आइ आफाखौ दुखु होनो एसेबो गोसो गैथारा नाथायबा दा हाथरखियाबो बेबायदि हालोदाव गैयाना जे आं बेखौ हारसिं नागारनानै थांनो हायो जा गिदिर समस्या जाबायलै आंहासो बिराद गिदिर जारलायाव गोग्लैबायना मान सनमान गासिबो सेस थांजोब्बायना मा होनना बुंबावगोन आं जे माने जाय दायाव गैयानो आङो बै दायावनो आंखौ फान्दायनानैसो आंखौसो उल्था बेबायदि बोरैबा मोनजोब्बायलां नङा आं माब्रै हाबा लानांगौ जाखो दे थेवबो आं बुंनानैल' फैबायना दाथ' बुंबाय हरफाखाबावबायबो थोस बेबायदि जायो नालै माने गुबुननि दायखौ आंनावसो गासिबो जमा जाजोब्बाय आरोना मोजां खालामनो थांदोंमोन गाज्रि जाना होबायलै आंसो प्रब्लेमाव फासिबाय दाना हाथरखि ओइ हाथरखि गासिबो सेस जाजोब्बाय मेहेर आंनि लाइफआनो बरबाद जाजोब्बाय गुबुननि बै सासेनि थाखायनो आंखौसो गाज्रि सानजोब्बाय थायो रावबो फोथायला आं बेबायदि दाय लानानै थानो हाया थानो हानायबो नङा आंखौ एथ' गाज्रि दायाव फान्दायदों बिनि सायाव नोंखौबो फासायबाय बियो मेहेर नोंखौबो दा मा जाबावगोन मेहेर आरे जानांगौ मा दं हाथरखि जि जानांगौ जागोन आरोलै आं बेबायदि दाय लानानै थानो हाया मेहेर आंखौ नोंसिनाव थांबा मा साननांगौ मादै मोनाबो नाङा आं थाङा मेहेर थोद जाम्बि मा सानबाय थादों नोंलाय मा सानबाय थादों प्रब्लेमा जों सानैनियावबो फैदों नालाय जों सानैजों फेस खालामगोन आरोलै ओमफ्राय बावदों नामा जोंनि न'आ मा नों बेबायदि थांनो हाया होनलायनो माथो आगोलाव थांबायानो थायोमोन जोंनि न'आवथ' थांनो बाफेरा नोङो थांगोन आरोलै माथो जानोखाय दा बाथ्रायाथ' बेलेग ना मेहेर आं बेबायदि सहायनानै थानो हानाय नंला अलरेडि आंखौ बयबो रायजोब्बाय बे गुन्दाखौथ' रावबो फोथायासैनो बेखौथ' आंबो मिथिखागौ ना बे गुन्दाखौ फोथायासै नाथाय सानसेबाबोथ' सैथोआ फैगोन ना मा जानांगौ मा जाखो बेफोरो मारै जालाजोबखो आं माला हमस्लाबनोनो हायासै उल्थां फाल्थांनो आरो नोंथ' आंनि मोजां लोगोसो नों आंखौ हेल्प खालामनो फैनाया आं मार गाज्रि मोनबाय मेहेर मार गाज्रि मोनबाय आं गावखौनो गाव माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नंला नोंखौसो उल्था दायाव फासायबाय बे फाथिया हाथरखि न'आव थांग्रोनोसै जायखिया जि जानांगौ जागोन आरोलै दा फनाव खोन्थाहरबाबो एसे बाथ्राया बेलेग जागोन नालाय माने खोथायाथ' बिराद सिरियास ना नोंसिनि आइमोनखौबो आं बेखायनो फनाव दा खोन्थाहर आं रायलायगोन होनना बुंखादों आंनो गाज्रि आं थैनायानो साबसिनसै मेहेर आं थांनानै थानो बाबाय बेफोरबायदि आं एथबां लासिं जानानै थानो हानाय नंला आं थांनानै थानो बाबाय मेहेर आं थांनानै थानो बाबाय थोद मा होनलाबायनाय जाखो बेलाय मानसिफ्रा जोंखौसो गोबां बाथ्रा सावरायसिगोन मा मोखाङै बाहेरायाव ओंखारबावगोन मेहेर माबोरै गामियाव ओंखारबावगोन जोंखौ गाज्रि मोनजोबसिगोन ना नोंखौबो उल्था आंखौबो जों सानैखौ माने नांगौबा आं बेबो मावनो थाला मेहेर आं नोंखौबो बिदिथ' आं नंखायदायाव फासायनो साना नोंखौ खस्थ' होनो साना आङो माला हरगोन ओमफ्रायलाय आइ फिसा हिन्जाव माखौ माला हरनो मोनथिखाना मोनथिबायदि दाजा नों आंना फैसा बिनाया हरद' फुजानि आंहा दख'ना बायनांगौ गस्ला बायनांगौ समासो बारग'जोबलाय लांसै अफार फैगासिनो आच्छा फुजानि अफार फैखो हा माथो जाखो नोंहालाय बिखायावलाय मानो खें जालायखो मालायखौ मालाय खिबा नों खिनोसै आइ आं
मिथिखागौ आफाया नोंनो फैसा हरखाबाय बेखायनो नोंनिफ्राय बिना लानो खोन्थाखादों बेबो आंनो मानो डाइरेक्ट होआखैथाय मिथिया आं नांगौ आरो दिनै नांगौ आंनो मावा दाङा जेरावबो उदैखाया फैसाबाल' फैसा हो बिमा बिफानि सायाव बेखौ नांगौ बैखौ नांगौ गोदान ड्रेस गाननो नोङो आरो ओरै थांलाय ओरै फैलाय दिन्थिनो हो बांद्राय जाखाबाय नोंना आरो एबार फैसा होबाबो नोंनो एसेबां मानि होनाय जानाय नङा लिमिटनि जागोन मिथिबाय मालायखौ नुवा आरो नोङो बयबो मालाय फुजानि टाइमाव मा आंल'खासै मिथिगौ आंनि लोगोफ्रा मालाय बायै स्टेटास दोनजोब्बाय होमबा नों आंखौ साना आरो आंनि इज्जतखौ साना नों थुन्दुलि एसेबां फैसा दं होननाया दाबो बाया आरो नोङो होननानै बुंजालायबाय आंहासो लासिं गन्थंआनो जजोब्बाय आंना नोंना गन्थं दंलायोहाय माथो आंलाय गन्थंखौनो नाब्लेब्लेसो नुदोंलाय नोंनिखौ माथो बुंबावनो दे मोनसे खामानि दङ दानो बिबाय थाबाबो मोना नोङो सम दं मिथिबाय सम दं नायलाय फैसायाथ' होलांग्रो दुगिलै बांद्राय देखायो बियो मस्तनो मालायफ्रा बायजोब्बाय आंहा दाबो मोना मेगन साजोब्बाय आङो रागा जोंजोब्बाय आङो सोरबा आं मोजां अफार मालाया लाबोजोबसिगोन हेलौ सना बे सना की बच्ची रिंदाव मा जाखोलै योखि मा जाखो मा जाखो नङा मालाया ओरैबायदि बेखौ मोनलाय मालायनि बयफ्रेन्डआ बिदि आरो नोंलाय मा ओइ सना लन्दननो हाबाय नोङो आइया गावनो फन हराबा हरा होनो खबर लायाबा लाया ओमफ्राय दा बिदिसो होनलायबाय ओइ नोङो जाम्बा हिनजाव सासेखौनो मोजाङै मोजां खुसि लाखिनो रोङा नोंलाय आरो मानि बयफ्रेन्ड जानोब्रा अबार जाम्बा मानसियानो दा मिन्थिखाया नोङो मा सोलिगासिनो फुजानि सिजन अफार जेरावबो मालाय शपिं थांदों नों बिदि बुंफेरनो रोंदों जाम्बा आयै सना थोद गावहा बिदि सानथारबाय आंखौ हाथरखि खोनासंदोंना सङाखै नोंलाय आंनि खोथाखौलाय खोनासंदोंलै माने जोंनाव थांग्रोनोसै थ'दो बाखि उनाव रायलायनोसै मा खालामनांगौ मा मानांगौ दे बिदि गाज्रि सानथ'नाङाब्रा नोङो आरे आंनो दङ जेराव नोंजों बुहुमनि मानसिफोरालाय मा हाथरखि बुंग्राया हाजार सिरि थाहोनो नाजा बुंखायोखा मोजांबाबो बुंखायो गाज्रिबाबो बुंखायो थेवबो नों बिदि गोरोन्थि लाबोनाङाब्रा गोसोआव साननायफोरखौ नाथाय बे आं जोबोद दुखु मोनबाय आं जोबोरैनो दुखु मोनालै दुखु मोननाङा मानो दुखु मोनलाबायनोब्रा बाथो बेफोरखौ जेन'बा भाइरेलाथ' जाखासिगोन जोङो जाथों गोसारथों अरजाया नोंनि लाइफखौ बेबायदि धंस खालामनो हाया मेल बरबाद खालामनो हाया आं नोंनि लाइफखौ बुजिदो मेल आंखौ हारसिं थानो होदो हाथरखि आरे सानदों नामा नोंखौ आं बिदि हारसिं गालांगोन बेबायदि होननानै नङा न'आवबो आं नोंखौ ओरैनो गारबोआखैना आं थानायावनो नोंखौ बेसेबां बायदिसिना बखिदों नोंखौ बुदों आरो आं गैयियावथ' नोंखौ मादि खालामगोन बिसोरो मिथिया बेखायनो नांगौबा नों जोंनावनो थाथ' जेरैखि जायाबाबो जेबो नङा आं दङ नों जोंनावनो थांगोन आं लांगोन नोंखौ नाथाय मेल नों सानदोंना आंखौ लांबा बेसेबां प्रब्लेमा बांसिन जागोन आरे साननांगौ मा दङ जाथों आरो प्रब्लेमालाय प्रब्लेम फैबाय थागोन मालाय बेफोरखौ जों दङ ना माबा मोनसे सल्युसन ओंखारगोन ना उनाव मोनथिनायाथ' आंबो मोनथिला मादि जागोन थेवबो लांसैदि आरो उसुबिदा जाबायना उन्दैनिफ्रायनो जों सानजों मालाबाबो गावजों गाव नागारलायाखैलै दिनै माबा मोनसे प्रब्लेमाव नों आंखौ हारसिं गालांगोन सानदोंबा बे नोंनि गोरोन्थि साननाय थ'दो सिरिल' थ'दो जेबो दा बुंसै नों